मारै मारै जानाया 2:30 बिसोरो बारेन्दानि माबायाव करिं बेल हैदों बेनिफ्राय करिं बेल होनानै आं सानबाय सोर फैखो साननानै दर खेवनानै आङो सोंहरबाय सोर फैदों जों होनबाय आरो बर' मानसि ओमफ्राय सोरजों होननानै जों थानानिफ्राय फैदों जाबाय आरो थानानिफ्राय मानो होननानै ओमफ्राय ओंखारबोबायद' एसे रायलायनांगौ दं ओमफ्राय बिदि होननानै आङो गाहायाव ओंखारलांनानै ग्रिलखौ खेवना हैबाय ओमफ्राय आं बिराद बुरजा पुलिस नुबाय पुलिस नुनानै हा मा जादों माबाफोर जादों नामा होननानै आं संखिबाय आरो ओमफ्राय आं खेवहां जाबाय गिबाय आङो ओमफ्राय माबानानै नङा जेबो नङा सारजों एसे रायलायलांनो होनबाय आरो मा रायलायनांगौ दं माबा जाथारदोंदां होनबाय ओहो जायाखै होनबाय ओमफ्राय खेवना होबाय आङो खेवना होबा बिसोरो सासे माबाया लिडि माबाया बियो मबाइलाव माबा लाबाय आरो भिडिअ लाबाय गाखोनाय लोगो लोगो ओमफ्राय गाखोलांनानै ओमफ्राय आं असि होनबाय आरो असि सारा ओमफ्राय होमबा आङो बाहाय जिरायदो होननानै बारान्दायाव आङो सियार होदोंमोन आरो असि सारनो खिन्थु बाहाय जिरायाखिसै बियो आं सारखौ लेंनानै लायनि होननानै ओमफ्राय अब्ला बियो आंजों न' सिङाव हाबफालांबाय असि सारा हाबफानायखाय आङो असिलाय नालाय ओमफ्राय आङो दे होनबालाय बाहाय जिरायदो आं सारखौ लेंनानै लायनो थांबाय ओमफ्राय सारा दसे उनाव फैबाय सार फैनानै सारा सोंबाय मा बे असि मा जादों ओमफ्राय सार नोंखौ एसपि मेमा लेंहरदों एसपि साहाबा लेंहरदों होनबाय आरो मानो होननानै माबा मोनसे नोंनि माबा फैदों एलिगेसन फैदों बिदि होनबाय एलिगेसन मानि एलिगेसन मोनथिया जों बारे सोंबाय थाबाय नोंसोर मोनथिथारगोनदां खोन्था मानि फैदों खोन्थाया मोनथिया होनबाय थाबाय ओमफ्राय उनावहाय माबानानै सारा जुदि फैया होनब्ला बिसोरो हमख्रबाबो लाबोनोसै स्टाइला बेबायदि ओरै पुलिस माबा बेंबाय ओमफ्राय आं उसुबिदा मोनबाय ओमफ्राय आं होनबाय नोंखौथ' लांखासिगोन माबाहैदो ड्रेसआ चेन्ज खालामदो होननानै ओमफ्राय बे एसे फ्रेस जाहैबाय आरो फ्रेस जाबा जेला सारा गावनि बाथरुमाव थाङो होमबा असिया सारनि रुमाव हाबफानानै बे जि जोम दोनग्रा माबा थाया होमबा अभारड्रप थाया होमबा बेखौ मोनसे खुलिबाय ओमफ्राय आं उसुबिदा मोनबाय हाब मानो बिदि नायलायनांगौ जोंनि सायाव माबाफोर सन्देह दं नामा होननानै सोंबाय आरो नहय होनबाय आरो बिदि होनबाय बिदिनो मोनफा खेवनानै नायजोब्बाय असि साहाबा माबानानै नायजोबनानै ओमफ्राय आं एसे उसुबिदा मोननानै ओमफ्राय मोनसेया आंनि गहेना दोनग्रा बे लकमोन आरो बेखौ बोरै बोबाय थाबाय बियो ओमफ्राय बाहाय आंनि एसे गहेना दङ होननानै आङो खेवना होनानै माबाय आरो नाय होननानै बिदि आरो नायजोबदों जेबो खारनथ' मोनथियाखिसै जोङो दासिमबो मोनथियाखै मा खारनाव लाबोदों ओमफ्राय दाबो रायलायनो माबाबाबो रायलायनो होआखै दासिमबो हाबनो होआखै सारनो आं दै लाबोदों बियो प्रेसारनि मुलि बिहरदों मुलि हरदों जाहोखोना जाहोदा गावसोरसो मिथिगौ दैखौबो लोंहोआखै होननानै गावसोरनो खोन्थादों माने लोंहोआनो न'निफ्राय लाबोनायखौ गावसोरसो होगोन बिदि आरो दाथ' लुबैनायाथ' नोङो सार बायदि मानसिखौ बियो खुनु जेबो कारापसनबो गैया खुनु राजनितिकजोंबो बिहा माबा गैया खालि मावो बियो जाथिनि थैनाय थांनाय गाबनाय उखैनाय बिनि थाखाय बियो हर सान सिन्था खालामो आं जेसे दिननिफ्राय मोनदों आं मोननायनि आवगायनिफ्रायनो आं बे सारखौ आं बिदि होननानै मोनथियो बेहा गावनि उखैदोंना जिलांदोंना बायलांदों बेयो जेबो माबा गैया गावनि बे जाथिनि थाखाय बियो एकदम हाया आरो हर सान सिन्थायानो खालि जाथिनि थाखाय दस्रा आरो जेबो गैया जों लुबैदों मानोना जों बेनाव बेबायदि एरेस्ट खालामजालायलायनाय माबा मोनसे दाय दस दं होननानै जों साना आरो आं साना फेमिलि जानानै आं साना बिदि आरो थागोन दाथ' जेरैबायदि इंगिर नुयो जोंनि राजनितिकनि माबाफ्रा जेरैबायदि नुगासिनो दं मिडियानि गेजेरजोंबाबो जेरै मावनायनि गेजेरजोंबाबो नुगासिनो दं डाइरेक्ट थागोन होननानै आं सानो